बिसायख'थिनि रिजाल्टनि उनावनो आसाम जातीय परिषद आरो रायजो दलआ ज' जासिगोन। नोगोरारि सोदांनाय आयेन एबा CAA सोमावसारनायनि उनाव रायजोआव जोनोम मोननाय मोननै ओनसोलारि हानजा असम जातीय परिषद सुंद'यै AJP आरो रायजो दलआ ज' जासिगोन एबा सरजाबसिगोन। लक सभा बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनायनि उनावनो मोननै ओनसोलारि राजखान्थि हानजाया ज' जागोन। मोननै ओनसोलारि हानजा आसाम जातीय परिषद आरो रायजो दलनि आफादगिरि लुरिनज्योति गगৈ आरो उकिल गगैया बे थिरांथाखौ लादों। बेनि गेजेरावनो मोननै हानजाया ज' जानायनि बिखान्थि आरो हाबाफारिया सिगांनिफ्राय गोबां दावगाखाबाय होननानै रायजो दलनि आफादगिरि उकिल गगैया सुलुङाव फोरमायदों। नाथाय माबा मोनसे जाहोनाव मोन्नैबो हानजाया ज' जानो हायाब्लाबो रायजोनि गासैबो ओनसोलारि हानजाफोरखौ खौसे खालामनो नाजालांबाय थागोन होननानैबो उकिल गगैया बुंदों। मख'नो गोनांदि बे समाव उकिल गगै आरो लुरिनज्योति गगैनि सोमोन्दोआ जोबोर मोजां। बबेखानि AJP आरो रायजो दलआ ज' जायोब्ला बे गोदान राजखान्थि हानजायाव गोबांसा गोदान मोखांनि दैदेनगिरिफोरा फैगोन। बिसोरनि गेजेराव बांसिनानो आथिखालनि BJPनि सायाव गोजोननाय गैयै दैदेनगिरि आरो मावथिफोर जागोन। जाय BJPनि दैदेनगिरिफोरा गोदान BJPनि दैदेननायाव आरो मनग्लाबनायाव मासि खोमानांबाय आरो थावरिनो हायाखै होननानैबो उकिल गगैया बुंदों। बिसायख'थिनि रिजाल्टनि उनावनो आसाम जातीय परिषद आरो रायजो दलआ ज' जासिगोन। नोगोरारि सोदांनाय आयेन एबा CAA सोमावसारनायनि उनाव रायजोआव जोनोम मोननाय मोननै ओनसोलारि हानजा असम जातीय परिषद सुंद'यै AJP आरो रायजो दलआ ज' जासिगोन एबा सरजाबसिगोन। लक सभा बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनायनि उनावनो मोननै ओनसोलारि राजखान्थि हानजाया ज' जागोन। मोननै ओनसोलारि हानजा आसाम जातीय परिषद आरो रायजो दलनि आफादगिरि लुरिनज्योति गगै आरो उकिल गगैया बे थिरांथाखौ लादों। बेनि गेजेरावनो मोननै हानजाया ज' जानायनि बिखान्थि आरो हाबाफारिया सिगांनिफ्राय गोबां दावगाखाबाय होननानै रायजो दलनि आफादगिरि उकिल गगैया सुलुङाव फोरमायदों। नाथाय माबा मोनसे जाहोनाव मोन्नैबो हानजाया ज' जानो हायाब्लाबो रायजोनि गासैबो ओनसोलारि हानजाफोरखौ खौसे खालामनो नाजालांबाय थागोन होननानैबो उकिल गगैया बुंदों। मख'नो गोनांदि बे समाव उकिल गगै आरो लुरिनज्योति गगैनि सोमोन्दोआ जोबोर मोजां। बबेखानि AJP आरो रायजो दलआ ज' जायोब्ला बे गोदान राजखान्थि हानजायाव गोबांसा गोदान मोखांनि दैदेनगिरिफोरा फैगोन। बिसोरनि गेजेराव बांसिनानो आथिखालनि BJPनि सायाव गोजोननाय गैयै दैदेनगिरि आरो मावथिफोर जागोन। जाय BJPनि दैदेनगिरिफोरा गोदान BJPनि दैदेननायाव आरो मनग्लाबनायाव मासि खोमानांबाय आरो थावरिनो हायाखै होननानैबो उकिल गगैया बुंदों।